थैब्लाबो होआ होननानै मानो बुंदों सोरबा सोरबा 90%आ दिनै बर' सेंग्राफ्रा दिनै बुंनो गोनां जादों उफाय गैया बुंनो गोनां जादों जों देरहा होआ जों भट होआ लाब गैया होननानै बा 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 जोंनि बर' हिन्जावफोर बा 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 बेसे समायना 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 बर' हिन्जावफोर वाह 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 बेसे समायना जोंनि बर' हिन्जावफोर बर' हौवाफ्रा गुन्दा गुन्दा मोनामो बांगाल हौवाफ्रा मा गोथाव गोथाव मोदोमो आं होनना सोलाना जाथावथाव मोनामखायो बांगाल हौवाफ्रा नङा होमबा दिनैबो साथाम बांगाल हौवाफोरजों सासे बर' आइजोआ जिनाहारि खालामजाबाय जिनाहारि खालामजाबाय बेखौथ' जबरदस्ति नङा बायदि मोन्दों आङो बांगाल हौवाखौ सोरबा सासे बांगाल हौवाखौ मोजां मोनथारोमोन हो बिसोर जमा जाबाय आंनि आन्दाजाव बे दै खिन्थु आं रोखाखौ बुंनो हाया हा बेनिफ्राय मैयाबो सासे नुबाय बहाबा गोदाव सोराव आन्दायलाहैनाय दाखालिबो नुबाय सासे बिहारि हौवाजों बहाबा फरायहैदोंनो हो मा फरायहैदों बेबा हा मा खामानि मावहैदों बेबा बाह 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 बर' हिन्जावफोर बाह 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 आरो दिनैसो सासेबाव बाह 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 बेसे समायना बेसे मोजां नङा होमबा बेबायदिजों बोरै जागोन जोंनि बर' हारिया हा रावबो बिमा बिफाया माथो गावनि फिसाफोरखौहाय इसेबो गावनि न'खरनि गोजानावनो फरायहरनो हाला हा थांदों फरायहैदों मा जाहैदों सोरजोंबा जिनाहारि खालामजादों सोरनोबा मोजां मोनफ्लांनानै सोरजोंबा मोजां मोनफ्लाथिनानै मा बिसिनियाव उन्दुनानै मा जादों भाइराल जादों अब्ला जोंनि बिमा बिफाफोरा मा साननांगौ दा बिसोरनि थाखाय मिनिदों नामा बिमा बिफाया दायो ना मोदै गदों आंखौ निमाहा होदो आंनि बिमा बिफा बिदि मावथारला निमाहा बिदों नामा दायो हा बिदिबोथ' निमाहा बियाखै आंनि गोसो आं जादों मा नांजादों नोंसोरालाय बेबायदि जाबावगोन सोरबा ओरैबायदि आजिखालि फंसेबो बुंनोनो हाबावा बुंजाबाबो मा खि मोनजानो नोंलाय मालायनि न'खराव हाबदोंसि मा खि मोनजानो नोंलाय मालायखौ बुंदोंसि जोंनि बर'फोरा बेबायदिनो बावसो हा सोरबा हिन्जाव खारनायखौ हमबाबो हमनाङालै हमनाङा मालायखौलाय मानो नोंनि न'खरावबो जागोन बेबायदि जोंनि मानसिफ्रा दा मोनसे भाइराल जादों ना लाजियासै होनलायनाया सोरबा पस्ट होदों जेब्ला गावसिनि न'आव जागोन अब्लासो बुजि मोनगोन बे माखासे बिमाफ्रा होनलायनाय माखासे पस्ट नुदों आङो बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां जायफोरा बुंदों बिसोरखौ डिलेट खालामना लानो होनो हाया नामा हो खालामना लानो होनो हाया बुंजानो बादोंब्ला दुखु मोनफादोंब्ला दिनै जोंनि बर' हिन्जावफ्रा हौवा बर'सो होनलांबायलै बर' हौवाफोरखौ मा बुङो गुन्दा मोनामो दाखालिसो सासे बुंहरखांबावबाय आंखौ गुन्दा साला हपलेस होननानै ना बेखौनो खालामदों ना बिनि बिमाखौनो खालामदों आंलाय बेनाव मा एदाव हरदों आंलाय हा आंखौ गुन्दा होननानै बुंदों बेबो एदाव हरदों ना मादों आं बेखौहाय ना बिनि बिमाखौनो बा ना बेखौनो ना बिनि सोरबा न'खरनिखौनो आं जिनाहारि खालामदों गुन्दा होनो नाङा फाङाहाय दानो बांगाल हौवाफ्रा बिसिनाव मेसेज हरदोंलाय हा माबायदि रायलायगोन गोदैहै हा बा बर' हिन्जावफोर जौगाबाय नोंसोरो जौगाबाय
मोनजोब्बाय नोंसोरो बुहुमनि गासिखौबो मोनजोब्बाय भाइराल जायै नोंसोरो बुहुमनि मोननांगौ खिनिखौनो मोनजोब्बाय हो बर' हौवाफोरखौथ' नोंसोरो नायखाया नालाय दायो जोंनि बर'नि फिसा आंगो फिसा मिस पिंकि बसुमतारिया माहा बाहागो लादों मिस इउनिभार्स इन्डियायाव दायो बाहागो लादों सोलिफु मिस पपुलार चेलेन्ज अफ मिस इउनिभार्स इन्डियायाव बाहागो लादों आरो बेनि नियम खान्थि बायदियै दायो बियो देरहानो थाखाय इन्स्टाग्रामनि गेजेरजों बेनो मा नांगौ भट नांगौ आरो बे भटआ लाइक शेयार कमेन्टनि गेजेरजों जागोन दा बिनि बिफाया बर'नि गेजेराव बा बिनि बिफाया दिनै ससियेल मिडियानि गेजेराव फैनानै बर' फिसाफोरखौ खावलायफैदों देरहाहोहरदो अननानै होननानै दा बिनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायबाय आङो आयु दिनै मानो बर' सेंग्राफोरजों बासिजादों दिनै मानो बर' सेंग्राफोरा नाकस खालामदों जों होआ होननानै थैब्लाबो होआ होननानै मानो बुंदों सोरबा 90%आ दिनै बर' सेंग्राफोरा दिनै बुंनो गोनां जादों उफाय गैया बुंनो गोनां जादों जों देरहाहोआ जों भट होआ लाब गैया होननानै दिनै 90% व्यक्तिया दिनै बिनि सायाव नेगेटिभ कमेन्ट्स हरदों मानो बे पिंकि बसुमतारिनि बेसेबांबा सिगां गोबां मानसिफोरा दिनै फेमास जाबाय बर'नि हेफाजाबजोंनो फेमास जाबाय बेनिफ्राय मा जाखो बर'नि हेफाजाबजों फेमास जानानै बर'खौ एकदम पेटना खिफिना गालांनानै दिनै गुबुन जाथिफोरखौ आंगो खालामबाय सोरबा बक्सिङाव देरहाबाय सोरबा मायावबा देरहाबाय दिनै टाइटेलानो सोलायहैबाय सोरनाबा गगৈ जाबाय सोरनाबा राभा जाबाय सोरनाबा माबा मिबि जाबाय सोरनाबा आलम सालम जाबाय इस्लाम तिस्लाम जाबाय सोलायजोब्बाय माबायानो मा होनगोन टाइटेलफोरानो जेसेबांखि जोंनि बर'नि गिदिर गिदिर फरायनायफोर न'निफ्राय बाहेरायाव थांनानै फरायहैनायफोर इसे लेभेला बारा जाबाय बर' हौवाखौ खिबु मोनामसोआ बेनिफ्राय जेब्ला खैफोदा जानोसै बिमा बिफाया गाबफैनानै आंखौ हेफाजाब होदो होनना बुंफैनोसै बबेबा आफादफोरखौ नागिरलाबायफैनोसै न'निफ्राय इसेबो बाहेरायाव हरनो हाला जोंनि बर' हिन्जावफोरखौहाय माबोरै जागोन बेबायदिजों माबोरै जागोन मा दं गुबुन जाथिनियाव मा दं आसल मथे मा दं दिनै बे पिंकि बसुमतारिया कमेन्ट्सफोरखौ नुनानै जुदि नायदोंब्ला गोबांथ' दुखु मोनदोंलै मोनाखै नङा आं सहायखौ मोनखानाय नंला होननानै दिनै सानखाबाय मानो जाहोना बेनो जे सिगाङाव जायफोरा मावनानै गारबोबाय बिनिनो फिथाइ दायो बिनिनो फिथाइ मा जाबावगोन सानफा एफा दिनै जाय साथाम गुबुन हारिनि मानसिफोरजों दिनैहाय जिनाहारि खालामजाबाय 3 घन्टा गाहाम बे लाजिथाव दुखुनांथाव नङा होमबा जोंनि जाथिनि थाखाय जोंनि बर' हिन्जावफ्रा ओरैबायदि गुन्दाल' मोनामखायो बर'फ्रा ओमफ्राय गुबुन जाथिया आंना सोलाना जाथावथाव मोनामखायो बेनिखायनो खारफायो बिसोरजों नङा होमबा नंगौदां आंनि बुंनाया नङाबोथ' बुंनो हाया दा बुंहरलायगोनलाय नोंनि न'खरावबो जागोन र' होननानै बुंहरथारगोन सोरबा नङा सोरबा एखेबारे बुंहरथारगोन जोंनि बुंनाया दा गाज्रिसो जागोन दायो खोनासं जोंनि बर' हारिनि हिन्जाव माहारिफोर दिनै खोनानाय बायदिब्ला दिल्लीफोर बायदियाव सोरबा व्यक्तिया जुदि मोदोम फाननानै जायोब्ला बिसोर बायदिहाबो साजा दङ बबेबा मोनसे ससाइटियाव थानानै जुदि सोरबा आइजोआ जुदि गाज्रि खामानि मावदोंब्ला बेखौ ससाइटिनि मानसियानो जमा जानानै खानाय सिनना होयोनो बावाखै आंनो रिपर्ट हरनाया बिनि बिसय नाथाय जोंनियाव हाजार बेबायदि खालामब्लाबो सोरबा खानाय सिनथोंलाय सोरबा हिन्जावखौहाय
गाज्रि खामानि मावनायनि थाखाय दानो गाफा जाहरगोन बिदि खालामनाङामोन अयनाय जाबाय टयनाय जाबाय जाया गोरोन्थि मावदों बेखौ जों साजा होनांगोन लाजि फोनांनांगोन जोङो उननिया उननि मा जायो मा थायो साजा होनांगोन बर' हिन्जावफोर खोनासं जेसेबांखि दुखु दाहायानो जाया माथों जाया थाथों जा हाबा जा बर' हौवाजोंनो हाबा जा गावनि जाथिजोंनो हाबा जा गावनि जाथिजों हाबा जायोब्ला दावराव दावसि जायोब्ला बुलाय सोलाय जायोब्ला रायजोफ्रा ज' जानानै बिसार खालामनानै होनो हायो नाथाय जेब्ला गुबुन जाथिजों जागोन जोंनि बर' जाथिया बिसार खालामनानै मा बेसेबां थांगोन खैजोन थांगोन 10 जन 20 जन थांगोन दा बिसोरो गामि गंब्रै गंबा जमा जानानैसो बिसोर बिसार खालामगोन साननानै नाय जों हाया बिसोरजों जोंनिया साथाम थांब्ला बिसोरो 300 जन फैगोन बिसारावहाय अब्ला साननानै नायदो साननानै नायदो जा जेसेबांब्लाबो दुखु दाहा जायोब्ला बुलाय सोलाय जायोब्ला गामिनि रायजो राजाफ्रा ओंखारनानै बिसार खालामना होगोन नाथाय बिसोरजों सोर बिसार खालामना होगोन ना हसायैनो बर' हौवाफ्रा गुन्दा गुन्दा मोनामारो आं रागैनो थानो हाखाला मुथुथे मिथिबायना रागैनो थानो हाखाला सामफ्रामबो भाइराल गुबुन जाथिजों सामफ्रामबो भाइराल आयु मा जाबावगोन सोर बिमा बिफाया सहायगोन बेफोरबायदिखौहाय माबायदि सहायना दङ बिमा बिफाया आयु रावबो बिमा बिफाया बेबायदि थोनाखै नोंसोर गुबुनाव थां नोंसोर बेबायदि खामानि मावहैथां होननानै थोनाखै आयु नाथाय जोंनि फिसाफ्रा दिनै बिमा बिफानि फंसेबो बोसोन लाला हौवासायानो जा हिनजावसायानो जा आयौ जायफोरा दिनै बिमा बिफानि बोसोनखौनो लायाखै मोनदोंबो बिसोरो साजाखौ मोनदोंबो सोरबा एखेबारे दाबिथाब न'आव गैयाबा बाइक लादों बहाबा सौग्रावहैदों थैहैदों सोरबाया दिनै गोजानाव थांदों बिमा बिफाया फन हरब्ला बिदि मोजाङैनो दं बिनिफ्राय गुबुन हारिजों एखेबारे लिथि फिथि हाय दुखु मोनो जोंबो दुखु मोनो गावनि हारिया बेबायदि जायोब्ला दुखु मोनो दिनै बर' सेंग्राफ्रा बेसेबां रागा बर' हिन्जावफोरनि सायावहाय बेसेबां रागा सापर्ट होगौमोन सिगां जेरै होनाय जोंनि बर' सिख्लाफोरखौहाय होगौमोन दाबो होगौमोन नाथाय जेसेबांनो देरहाहोहरदों जेसेबांनो जौगाहोहरदों रावबो सासेबो बर' हौवाफोरखौ दिनै फसायाखै गासैबो गुबुन हारिनि हौवाफोर लाजोबदों अब्ला बोरैहाय हेफाजाब होगोन देलाय बोरैहाय बेखायनोथ' बिदिनो दा सेंग्राफोरा गाबोननो कर्ट मेरिज खालामनानै देखायनांगौनो माबाफोरनो सेंग्राफोरनो हामबायसै